हाखौ लानानै गावनि असे बिनानाव आरो भागिनाखौ सिखाजों गाज्रि रोखोमै गाग्लोबदों। मीना बर' मुंनि असे बिनानावखौ सुक्लेश्वर बर'आ गाज्रि रोखोमै गाग्लोबदों। तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय खन्दिकर बारिबान गामियाव मोनसे गिख्रांथाव जाथाय सोमजिदों। गामिनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला दिनै फुंबिलियाव खन्दिकर अलुबारि गामिनि सुक्लेश्वर बर' आरो बिमा फिसाज्ला सानैजों खौसे जानानै गावनिनो असे बिनानाव मीना बर' आरो फिसाज्ला बिथांमोनखौ सिखाजों गाज्रि रोखोमै गाग्लोबदों होननानै फोरमायदों। गामिनि रायजो राजाया फोरमायनाय बादिब्ला बिदा बिनानावनि गेजेराव हाखौ लानानै दाङाबाजि जाबोगासिनो दंमोन आरो दिनै बे जाथायानो बिदा बिनानावनि गेजेराव दावहा सोमजिहोदों। मख'नो गोनांदि बिदा सुक्लेश्वर बर'आ बिनानावखौ गाग्लोबनायजों लोगोसे भागिनाखौबो गाज्रि रोखोमै गाग्लोबदों होननानै बुंथियो। दायो गाग्लोबजानायखौ देहा फाहामसालिसिम लानानै थांनाय जायो। जाथाय जानाय जायगायाव खावरुबाहा पुलिस बिफाना नुजाथियो। आंबो नै दिनैनि घटनायाव आंबो थारमाने गैयामोन। आं जास्ट न'निफ्राय ओंखारलांबायमोन। ओंखारलांबा गामिनिफ्राय फन हरबाय जे जोंनियाव मीना बर' जायलानि गिरास्तर बिसोरनि नामा मीना बर'खौ बिनि बिदाया फैनानै दानना थांदो होनना बुंनाय थारमाने फनाव खोन्थाहरबाय। खोन्थानानै बिदि फैनानै नायफायो जे बे बिमाखौ दाननायनि लोगो फिसाज्लाखौबो दानदो। फिसाज्लाखौ दाननानै दा नुयो जे सेथ्लायाव गोलैना दङ, बिमायाबो गोलैना दङ, फिसाज्लायाबो दङ। फिसाज्लानि आखाइ जनाय आरो लोगोसे नोंथांमोना फट'आवनो नुगोन जे बेसेबां बोरै माबायाव गोदै बेसे जखम जादों। आरो लोगोसेयावनो बिथांमोना जों आगोलनिफ्राय बाहाय एसे मोनथिनाय मथेबा बिथांमोना हानि एसे समस्याखौ नुयो। मानो होनबा थांनाय बारनखायाव बिथांनि न'आव दंफां गोलैना दं, बे दंफांखौबो दिनैयालासे दाननाय नुवाखै। बेफोरावबो माने मोनथिजायो जे माने एसे हानि समस्या दङ होननानै। ओंखायनो जों बेफोरो माने बे गिरास्टरा आरो जोंनि बे गामियावनो हाबा जादोंमोन। जाब्लाबो थारमाने जोंनि गामिनिफ्राय हाबा जानानै जेब्लानोखि बिनि फिसाया थैयो, थैनायाव बिथाङा बिनि बिफाया बिनि फिसाखौ लाबोनानै बियो न'खरावनो संसार जायो। बियो जानायखौ नुयो। बिनि जाबाथाय बे जोंनि गामिनि माबायाव थानाव लोब्बायाव बे फिसा गिरास्टरा जोंजों गैफाया आरो जोंनि बे फिसा सुबानि थानाव। मानसि हिसाबै गोरोबलायना दोङो। थांबा नुयो, फायबा माथो होयो, बे समाज हिसाबै थायो। दा जोंनो दाथ' जोंथ' नुनायावथ' माने जों बाय उन्दैनिफ्रायनो नुयो जे बेयावनो हाबा जाबायबा बिनि फिसाज्लायाबो थारमाने हाबा जानाय बैसोआनो जाबाय। मिनिमाम मथा मथि गथ'फोरा उन्दैमोन। दा बिथांमोननि गथ'फोराबो माने मेसिउरानो जाबाय, 27 बोसोर 28 बोसोरानो जाबाय। गामिया जोंनिया खन्दिकर बारिबान्दा। सोर दानदों? बिथांनि बिदायानो दानदों, सुक्लेश्वर बर'। बिथाङा उल्लुबारियाव थायो। न'खराव फैना गाग्लोबफैदों नामा? न'खराव फैनानै दानना थांदोंखौ जों थारमाने मानसिया जिहेतु ओंखारलांनानै जिहेतु बिनि फिसाज्लाया गाख्रबना मानसिफोरा नुफैबाय जे बियो माने साङाइखौ दानबाय होननानै। बेबायदियाव मोनथिजायो जे बिथांखौ थारमाने दाननानै ओंखारलांनाय बायदिखौ नुयो आरो। बिराद सिरियास नामा मानसिया? माने दाथ' माने बिमाया एखेबारे सिरियास, एकदम उथिनो हाया, माथो जादों होनो हाया। आरो आं फैनानै फट' दैखांनायाव फट'सो नुफैबाय। आरो फिसाज्लानि आखाइया एकदम जनाय बायदि नुयो। आरो लोगोसेयावनो बिथांनि साबेसे मानसिखौ बियो गाग्लोबखो मानसिया? बिथाङा जों दा नुनायाव सानैखौ बिमाखौदो फिसाखौदो दाननायखौ नुयो। साबेसे थायोमोन बे न'खराव? बे न'खराव 3 थायोमोन। जायबा मानसिया फैनानै दानफैदों बिनि बिमायाबो थायोमोन बे न'खरावनो। दायो प्रखाखना मा राहा लादों? जोङो दा प्रखाखननो फार्स्ट टाइम प्रखाखननो जानायदोंमोन। प्रखाखनथ' खिन्थु फैनायाव एसे देरि जाबाय। जियेनो हक प्रखाखना फैनानै गासै इनकुवेरि रिपर्टफोरखौ गासै बिथांमोना तदन्तखौ लाजोब्बाय। आरो मोनथिनो मोननाय बायदिबा जाय मानसिया दानदों बे मानसिया ओजोंहाय थांनानै सेखा आरो गावनो सारेन्डार जानायखौ खोनानो मोनो। प्रखाखननि माबायाव कावरुबाहा माने आउटपस्टआव। दानग्राया मिनिमाम 55-60 जानांगौ। असे बिदा।